फिन हाबा जाखानाय हौवाया गुबुनखौ लानानै खारनायनि खौरां। अनजालिथौ दोनखारलांदिनि रावबो नुस'यैया। नंगौ, सानफ्रोमबो खोनासैल' बर'फोरनि गेजेराव हाबा जाखानाय हौवा हिन्जावफोरनि खारनाय जाथाय। दिनैबो बेबायदि सासे हौवाया गुबुनखौ लानानै खारनायनि खौराङा सोराङाव फैदों। चिरां जिल्लानि थाइखाजरा गामिनि सासे समाज सिबियारि राजा ब्रह्मआ गावनि अनसुलि बिसि जिनु ब्रह्मखौ नागारनानै गुबुनजों खारना दं। नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायनाय बादिब्ला राजा ब्रह्मआ थांनाय जानुवारि दाननि 19 अक्ट'निफ्रायनो सासे फिसाय गोनांखा साइना नार्जारी मुंनि हिन्जावखौ लानानै गुबुन रायजोआव तामिलनाडुआव मोनसे कम्पानियाव दंहैयो। नखरनि बादिब्ला रानिपुर ओनसोलनि लखिराम मुर्मु मुंनि सुबुङा बिसोर सानैखौ फुलायना गुबुन रायजोआव लानानै थांदों। बेनिखायनो सोरबाफोर नुसनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 917637805105 आव थोंजों खौरां हरनो थाखाय दुखुथिया नखरा रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। नायहरन ओरै दिन्थिलाय ओरै अबाय जिरायदों माबे मा दिन्थिनो माखौथो लामाखौ होनदां जायगाखौ माबाजों ओमफ्राय गोथौ माबायाव टाउन माबा आरो बिदि नङा ओरैलाय ओरैनिखौबो देलाय ओरैनिखौ होनदां नङाब्रा ओरै फारसेथिंनिखौ औ गेट दङ लामा ओमफ्राय बै न' गेट दङ नैबेयाव बे मासखौल' कमप्लिट खालामनानै फैदो दे मा फैनोनो बाबाय बे फेब्रुवारिखौ कमप्लिट खालामनानै फैदो थेंक्सगिभिं देयाबो मार्चआवसो लाबाय थेंक्सगिभिं देया खोनाबाय थेंक्सगिभिं देया मार्चआवसो लाबाय आरो महिलाफोरनि दंबावोसो बुजिबाय दा गिर्जायावसो थांनानै फैदों आं दासो बेवहाय नयना नुहुरथारनानै माबा हरबाय गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।